तो माबोरै मानसा दिनैनि भिडिअ जाबाय बड' फेसबुक मेम्सनि सायाव बिदिब्ला फै यार बारा हारायनाय खालामनो जागायनोसै जेबो गानाखै खालि मोदोम गोजा खालि ब्राल' गानदों जौ लोंनायजों मेलेमा गोख्रों जायो बिदिब्ला गासैबो जौ लोंग्रानि मेलेमानो गोख्रों खायसे जौ लोंथारि मानसिया बे बाथ्राखौ खोनानानै जौ लोंनायनि उनाव नोंल' इंराजि रोंगौ नामा बेफोरबायदि अबस्था साले नोङो पेपार मिलिमिशन सोनानै निउस पेपार खालामगोन जौ लोंनायजों मेलेमा गोख्रों जायो हो सिंगल लाइफ थानायनि मोनसे फर्मुला आंनि मथेथ' गान्जा सोबब्लानो सिंगल लाइफ थानो हायो आंनि बादिब्ला बेनाव 4-5 बोसोरसोनि एक्सपिरियेन्स दं बेफोरबायदि सोबनायखौ गार रिलेशनशिपआव फै आरो हाबा खालामना ला बेसां दिन जेबावगोन हा बे जोनोमावलाय मा जाबावनांगौब्रा सासेयानो 2-3 बिलिर खायोब्ला हिनजावखौनो खालायसो मोनसिगोन बेखिनि बाथ्राखौ ब्रेकेटआव दोन नोंसोर दा बेखौनो बुं बेखौ मोजां दोना बेखौ मोजां दोन बेखौ हाबा खालामगोन दा बेखौ हाबा खालामगोन डू यू हैव ए बॉयफ्रेंड नो प्रूफ जो हरामी है ना वो समझ गया क्यों देखो मुझे नहीं पता ये कौन सा प्रूफ है खायसे सुबुं दं बिरि थांखु गय मोनजाबासो खिनो ओंखारनाय आरो खायसे सुबुं दं खामानि मावनो थिनब्लासो खिनो ओंखारनाय देखो इस बारे में मेरा कोई आइडिया नहीं है हो भी सकता है नहीं भी हो सकता है मुझे क्या पता आई लव यू आं नोंखौनो बुंदो ये सुनने के बाद अगर इस वीडियो को देखकर आपको अच्छा लगे तो लाइक मारो और शेयर करो अगर इस चैनल पर नया हो ना प्लीज सब्सक्राइब करो।